फैयै फैयै बे जोंनि सानजारि नोगोरनि ओनसोलफोरखौ नायदिं फैबाय थानाय समावनो जोंनि मैखोम सासे मावथि लोगोसे खन्थाइगिरि लोक्षिराम दैमारि फंबायखौ बे समाव लोगो मोनबाय। लोक्षिरामखौ गारना दा लखेन जाफैबाय। लखेन दैमारि फंबाय खन्थाइगिरि फंबायखौ बे आसामाव जाय खन्थाइजों लोब्बा थानाय सुबुं गेदेरनिफ्राय उन्दैसिम रावबो सिनाया होननो हाया, बयबो सिनायखायो। आरो बिनि लोगोसे बिथांनि जिहेथु सासे समाजनि मोजां सानग्रा आरो मावथि, थिग बे हिसाबै बिथांखौ खामानि मावबाय थानायावनो लोगो मोनफैबाय। बिथाङा जिहेतु गावनि जायगायाव गैया, बे गावनि जायगायाव दा बिथांबो मिथिगोन बिथाङा बहा दंफैयो। थारैनो आंबो गोनो गोथो जालायदों। बे समाव नोंथाङा गावनि एसे सिनायथिखौ फिन खनसे होबावनो थाखाय आं खावलायबाय। बयबो सिनायखायोब्लाबो बे समाव जिहेतु नोंनि न'आ बेयाव नङा, दिनै दंफैयो। थारैनो गोबां खामानिबो मावनायखौ नोंथांखौ लोगो मोनबाय, बेस्थ'। बिनि गासैबो बे सोमोन्दोखौ एसे फोरमायनो थाखाय खावलायबाय। गिबियावनो खुलुमबाय। बयनिसिमबो गिबियावनो खुलुमबाय। आङो जेनेबा आंखौथ' बयबो सिनायखायो नालाय, आङो लखेन दैमारि, जोंहा धेमाजि गेजेर जनाय बैग्रिगुरिनि आरो। दा नों नैबे जा जायगायाव दंफैयो बे जायगानि मुङा मामोन? बियो हसनापुर गामि। जोंहा आफानि फंबाय दादै मुला दैमारि न'आव बिसा गाबोन मोनसे हाबा, जेनेबा गोथार जुलि दं आरो माबानि फिसौलानि। बेनिखायनो आं एडभान्स माने बेयाव एसे खामानि मावनो होनना फैदों आरो बेयाव आरो रायजोफोराबो हसनापुरनि रायजोफोराबो खामानि मावबाय दं। आंबो एसे फुंनिफ्रायनो मावबाय दं। खामानियाव बेस्थ' आरो थिग हिसाबै हाबा होनोबा बयबो मिथिनो लुगैगोन, हौवा गोदाना हस्तिनापुरनि जाबाय, हिनजाव गोदाना बहानि, बेखौ एसे रायजोनो फोरमायबा मोजां जागोन आरो। हिनजाव गोदानाथ' नै खाथिनिनो जयपुरनि। जयपुर गामि। जयपुर गामि। नैरै बे जोंनि उनथिं दं आरो जयपुरा। इखिजानो दं आरो। इखिजानो दं। बे सोनाब जायो दै ना? जों दा सानजाथिं मोखां ओरै सोनाब। सोनाब जायो। बे हिनजाव गोदाना मा जायो होनदों नोंनि? हिनजाव गोदानाहाय आंनि बिहामजो जासिगोन नालाय, दादैनि जेनेबा जोंहा आफानि फंबायनि फिसौलाया लाबोदो आरो जेनेबा मामा भागिन जायो। मामा भागिनसो जायो। नों थेवबो बिहामजो जागोन? बिहामजो जागोन सोमोन्दोआव। दा नोंथांनिफ्राय जों बारा खोथाखौ मिथिनो लुगैया। दा नोंथांखौ आं थोंजोङै सासे खन्थाइगिरि हिसाबै खन्थाइखौ नों गावनो लिरनानै फरायो ना गुबुन लिरना हरनायफोरखौबो फरायो? खन्थाइआथ' आङो निजेबो गोबां सुजुबाय, आं गावनो लिरो आरो गावनो आवरायोबो। ना फरायो होनबा जानाय नङा, आवरायो। गावनिबो दं। ओरैनो गावनि हिसाबै बेसेसो नोंना खन्थाइ लिरनाय जाखो दिनैसिम? आंना गोसोआव खन्थाइआ दंना गैया? गोसोआव दङ। आङो उन्दैनिफ्रायनो आङो जेब्ला आं क्लास 8निफ्रायनो जागायदों खन्थाइ लिरनायखौ। दासिम माने खमसे खम 15,000सो। 15,000सो खन्थाइ। 15,000सो दा आंनि डायरियाव माने फुल जाना दं। 15,000 खन्थाइ। 15,000सो खन्थाइ नोंनि हारसिं लिरनाय। हारसिं। ओमफ्राय बेखौ जिहेतु फेसबुकनि गेजेरजों जों आवरायनायखौ मोनबाय थायो, मोखां बिजाबनि गेजेराव। बेखौ आवरायजोब्बाय नामा 15,000? आवरायजोबाखै। लिरना दोननाय जादों आरो। लिरना दोनदों बबेबा डायरियाव। लेखाफ्राव, मेगाजिन बिदि लिरनायफ्राव हरदोंना हराखै नों? हरदों गोबां हरदों। गोबां हरदों। ओंखारदोंना ओंखाराखै? ओंखारदोंबो। इसोरबो फाथायहरदों आंनो। होमबाबो आं दासिमबो आङो माने दा। आरो बे समाव जुदि नायनानै बिथांखौ बे ओनसोलनि, जोंनि धेमाजि जिल्लानि बयनिख्रुइ बांसिन खन्थाइ आवरायगिरि होनोब्ला जों नोंथांनिख्रुइ गुबुनखौ मोनाखै आरो ससियेल मिडियायाव। खिन्थु बेलेग मायाबा आवरायो खोमा, बेखौ आं मिथिया। खिन्थु नोंथाङा बे समाव मा बुंगोन? बेबायदि नंमारगौ ना नंमारा बे खोथाया? दङ दंनाया। खिन्थु ससियेल मिडियायाव बिदि आवरायनाय नुफेराखै आं। हिसाबै, मिथिनाय हिसाबै, फोसावनाय हिसाबै जे नोंथाङा बर'नि मैखोम गिदिर गिदिर दैदेनगिरि, राजनिथि नेता जाबाय। गोदो समाज बिजोंजों, समाजारि आफादफोरजों थानानै दा राजनिथि नेता, गिदिर गिदिर बिबानाव थानाय बिथांमोननिबो आवरायनाय खोनादों। ओरैनो गिदिर होनोब्ला सोर गिदिर सुबुंनि नोङो बांसिन खन्थाइखौ आवरायनो मोनखो? खन्थाइखौथ' आङो बिटिआर साइडनि इउजि सारमोना हरदो आरो, उरखाव गोरा ब्रह्म सारा। बिनिबो आवरायबाय आङो। प्रमद सारनिबो दोंसे आवरायबाय। ओमफ्राय बिदिनो निउ दिल्लीनिबो आब' किरन मोना हरो। ओमफ्राय
सोरबा सोरबा बिदिनो गोबां हरो आरो ओमफ्राय जोंनि सानजारि नोगोरनिबो गोबां सारमोन मेदाममोनबो आवरायबाय जोंहा जायखिजा इउएन एकाडेमि प्रिन्सिपाल खोमा बिमल मोसाहारि सार बेबो आं इदिबो आवरायबाय गोबां सारा बिराद मोजां मोजां खन्थाइ लिरो आरो बेखिजा सोरजिला मेदाम बिनि खन्थाइयाबो जोबोद रोसि गोनां बिराद गोदै जायो आं माने बिदै गोनां गोदै जायो बिराद आवरायनो मोजां मोनो आरो दोंनै दोंथामसो आवरायबाय आङो दा जेन' डाइरेक्ट नोंथांखौ फन हरनानै खन्थाइखौ आवरायनो थाखाय थिनो नामा जों इदिनो माने जेनेबा ससियेल मिडियायाव फेसबुकाव लोगो मोनलायो नालाय इदिनो मेसेन्जारफोराव माबानानै सावरायलायनानै हरो आरो जेनेबा ओमफ्राय वाट्सएपाव फाथायहरो आरो माने आवरायबाय आरो दा जेन' खन्थाइ मुलुग ना खन्थाइगिरि आरो खन्थाइ आवरायगिरि हिसाबै दाथ' खन्थाइखौ बांसिनानो जितु आंनि चेनेलाव थानाय बिथांमोना नोंनि खन्थाइखौ मोनस'नाखैबो जानो हागौ थारैनो नोंनि महरखौ नायनानै गोबाङा साननो हागौ बे मा खन्थाइ रोंनो होननानै नामा खिन्थु बानलु बोरदोना जे बेसेबां गोसा थ' बेखौ दिनै नोंथांमोननो नैबे आंनि चेनेलनि गेजेरजों फोरमायनो थांगासिनो आरो साननाङा जे बिथाङा दा हाफ पेन्ट गाननानै स्पर्टिं गस्ला गाननानै थानायाव माबा मोनसे साननाङा खिन्थु बिथाङा बेस्थ' थायो हदाय बेस्थ' थायो गोबां बेस्थ'नि गेजेरजोंबाबो खन्थाइ आवरायनाय सिबिनायखौ बिथाङा नागाराखै बे समाव खन्थाइ आवरायनो थाखाय नोंथांखौ आङो एसे खावलायनाय जाबाय आरो जागोन दोंसे आवरायना होनोसै आङो थियाराथ' गैयामोन आं ओरैनो खामानियावसो मुखुब जाना दंमोन नालाय हाबायाव हथादनो आं नोंसोरखौबो लोगो मोनबाय आरो बे लोगो मोननाय समाथ' खनले मोजां टाइम फैया नालाय जि टाइमाव जों सम मोनबाय नोंथांखौ सम गैयाबाबो जों लाबाय आरो जिहेथु जेन' दा आवरायनाय खन्थाइनि मुंखौ बुंदो मा खन्थाइ आवरायनो नागिरदों रमान्टिक ना खन्थाइआथ' आं बांसिन रमान्टिकसो लिरखायो नालाय आं रमान्टिक खन्थाइखौ दोंसे आवरायना होनोसै बे खन्थाइखौ आं दहायसो खामानि मुखुबब्लाबो फुङावनो 1 मिनिटनि गेजेरावनो सुजुना दिहुनदों माने आं बे खन्थाइखौ दिनैनो आरो खन्थाइनि मुङानो जाहैबाय नों आंनि सायखं नों आंनि सायखं नों हाजारखि बुङा मानो आंदि गनायना लाया नों हाजारखि फोलाया मानो आंदि फोथायनो गोब्राब नोंनो आंनि सायखं जेराव आंनि साखाथिजों सिथाब सिथाब थांलाय फैलाय खालामो नोंनो आंनि थार लोगो नों गनायाबालाय मा जाखो आंदि नोंखौ गनायबाय थागोन मानोना नोंनो आंनि जिउनि लोगोरि थैस' थांस' अराय समनि नोंनि अनगा जिउआ आस'खान्दा नोंखौ लानानैथ' सुखु दुखु गोजोन न'खर नोंनो आंनि सायखं खन्थाइया बेखिनिमोन ओमफ्राय खन्थाइनि गेजेरजों गोबाङानो गावनि गोसोनि खोथाखौ फोरमायो ओमफ्राय गोबाङानो माने सोरखौबा बुंनो हायि बाथ्राखौ खन्थाइनि गेजेरजों बे फोरमायनायानो जायो नङा होमबा थिग नोंथाङा खन्थाइ लिरनायनि गुबै माने थांखिया मामोन जेनेबा खन्थाइगिरि जानाय ना नों गोदोनिफ्रायनो बेमोन ना माबा मोनसे निआव माने नों बायध' जादों खन्थाइगिरि जानो गोनां खन्थाइआथ' आं जेनेबा गोदोनिफ्रायनो जिखुनु बिजाबफोराव फरायना मोनबोदों नालाय आं माने खन्थाइ लिरनो बिराद मोजां मोनो आरो आं जों बर' हारिनि जेनेबा थुनलाइ नङा होमबा राव थुनलाइखौ आङो बिराद मोजां मोनो आरो बेनिखायनो आं माने खन्थाइखौ लिरो आरो जोंनि बर'नि राव हारिमु थुनलाइखौ फोथांना लाखिनो थाखाय आरो उन समाव मा सानगोन उन समाव आं बिदिनो दाबो लिरबाय दं आं लिरबाय थागोन आं जेसेबां माबा सम जेनेबा लिरबाय थागोन माने जिउ जोबजासिम माने आङो हानायखिनिखौ माने लिरलांबाय थागोन आं माने थुनलाइखौ सिबिलांबाय थागोन आङो सोरजिलांबाय थागोन सिबिलांबाय थागोन बे समाव जोंनि दानि लाइमोनफ्रा जितु खन्थाइ होनोब्ला बांसिनानो गोसो होला नङा होमबा खन्थाइ लिरनाय ओमफ्राय सल' लिरनाय नङा होमबा थ' गोबां गोदोनि दिनाव बिराद बादायलायनाय मानाय जों खोनानो मोनोमोन दिनै बे मोनसे बेफोरनि सायाव गुरुत्त' गैला निसा गैला आरो बे समाव नोंथाङा मा बुंगोन नोंथांनि नोजोराव दिनैनि लाइमोनफोरनि सायाव खन्थाइनि गेजेरजों मा एसे नोंहा गावनि लाब जानो हायो ना गुबुननि लाब जानो खन्थाइनि गेजेरजों मा मोनसे मोजां खामानि मावनाय बायदि गावखौनो मोनो नामा बेनि सायाव मा बुंगोन खन्थाइआथ' मोनसे गोसोनि रावसो हमना लाना गावनि गोसोनि खोथाखौ फोरमायनाय सोरनिबा दुखु सुखुखौ लानाबो लिरनाय खन्थाइआथ' गोबां रोखोमनि दं सोरबा मिथिंगाखौ लाना लिरगोन सोरबा दानि थासारिखौ लाना लिरगोन सोरबा गावनि जिउ जारिमिनखौ लाना लिरगोन खन्थाइआ गोबां रोखोमनि दं आरो खन्थाइनि भाग गावबागाव आरो गावबागाव लाइन दं ओमफ्राय गोबाङा थासारिखौ लानानै लिरो थ'
बे जोंनि गेजेराव बेफोरखौ आसि थुनानै दिन्थिब्लाबो जोंनि माखासे सुबुंफ्रा बारा माने गुरुत्त' होआ नङा होमबा थ' खन्थाइनि गेजेरजों गोबां दैदेनगिरि आरो साननो मेलेमजिबिफ्रा थोंजोङै बुंनो हायै रावखौ खन्थाइनि गेजेरजों फोरमायनाय जायोना खन्थाइजों फोरमायो बेफोरो बेसेबां गोनांथि होननानै सानो नोंथाङा? दाथ' जेनेबा गोदो जेनेबा बे खन्थाइ लिरनायफोराव जोबोद माने माखासे लाइमोनफोराबो माखासे गिदिर गिदिर गागि लिरगिरिफोरा बिराद गोसो होयोमोन आरो माने एसे खन्थाइजों जेनेबा माबानानै लिरनो फोथांना लाखिबोदोंमोन राव थुनलाइ बा दानि जुगखौ नायोब्ला जोंनि लाइमोनफोरा बांसिनानो माने खन्थाइ रायथाइ रावबो माने लिरनो गोसो जाला आरो फरायलाबो आरो खोनासंलाबो बिराद बाग्रा जाबाय माने बेनिखायनो आङो लाइमोनफोरखौ फंसेयावल' बुंनो सानो लिर आरो फोस्राव नङा होमबा लिर आरो फोस्राव थुनलाइनि फोथाराव सानसे थार महर मोनगोन बे मोनसे गोनांथि आरोना बेनो जोंनि गेजेराव जेसेबां बयखौबो जोङो थुलुंगा होयोबा बयनिबो जिउआव गोजोननाय फैगोन नङा होमबा खन्थाइ लिरगिरिफोरखौ बिथांमोननि खन्थाइफोरखौ फरायनानै नङा होमबा आरो बिथांमोननि खन्थाइफोरखौ खोनासंनानै फोसावो बा बयबो फरायोब्ला खन्थाइ लिरगिरिफ्राबो लिरनो बानाय नङा आरो मेंनाय नङा होमबा थुलुंगा फैयो आरो बेनो थुलुंगा होनाय सोरबा सासेनि कमेन्टआ मोजां कमेन्टआ जोंखौ माने ओरैबायदि मोनसे थुलुंगाखांहोयो माने आरोबाव माने मोजां खन्थाइ सोरजिनो गोसो जायो माने बोलो फैयो आरोना सोरनिबा मोजां कमेन्टआ मोजां रावा नोंथांखौ बोलो मोनहैयो आरो थिग बिनिखायनो मोनफ्रोमबो खामानियाव बयहाबो मोनफा मोनफा गुन दङ बे बिथांनि गुनखौ माने सापर्ट खालामनांगौ नङा होमबा थिग बेबायदिनो जोङो थुनलाइगिरि बायदि बायदि बिथिङाव मोजां बिथिङाव गोसो होनाय सुबुंफोरखौ जोंनि बिथांमोनखौ थुलुंगानायनि माखासे मा होनांगोन बोसोन होनांगोन आरो मोजां सापर्ट खालामनांगोन आरो थिग बेनो दिनैनि जिहेथु खन्थाइ लिरगिरि लोगोसे खन्थाइ आवरायगिरि फंबाय लोखिराम लकेन दैमारि बिथांना मोनसे फेसबुक पेज दं आंनि चेनेल नायगिरि बिथाङा गावनि फेसबुक पेजावनो गावनि जेसेबां आरो मालायनि हरनाय गासैबो खन्थाइ आवरायनायखौनो गावनि चेनेलाव सानफ्रामबो मोनसे मोननै मोनथाम गाहाम होयो माने ओंथि गोनां खन्थाइ आरो बिनि खन्थाइखौ खोनासंनानै हयथ' नोंथांनि गोसोआवबो माबा मोनसे गोजोननाय दुखुनि समाव गोजोननाय लानो हागोन नङा होमबा रंजानाय समाव रंजानायनि गोजोननाय लानो हागोन थिग बेफोरबायदि ओंथि गोनां खन्थाइ फरायो आरो बिथाङाबो लिरो थिग गोजोननाय थाबाय बे समाव जोंजों खम माने बिजि समावबो जोंनि खावलायनाय लेखा जोंनि खावलायनायखौ लाखिनायनि थाखाय रोजा रोजा आंनिफ्राय साबायखर बावबाय जाहाथे निस्सय नोङो आङो सानसे लोगो मोनलायफिनबावगोन नङा होमबा बेखौ आसि फारिनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय फिन आंनिफ्रायबो जेनेबा रोजा रोजा साबायखर थाबाय खुलुमबाय